गोरानि मोथों आwo ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आwo ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनो फालै जानाय रं दाक्तिल गमरै थांथों जोंनो थोंगै दांनाय रं लफानि सोराय मोनांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चुबा चलेनाय लाम शो जतन ताखुक बुखुक रंगनो ग्रेटर ट्रिपलेन न्यूज चैनल नाय तंगने रंगनो जों तिनी और मानदाय स्टेडियम हाय शक पाइका तिनी चिन बुबाग्रानी चिन शिकला रंगनी फाननो नायना बागै जों तिनी और बुबाग्रानी हदेका संताजाक शिकला रंगनी मास गेदारिंग चिन तिन हाय शपाइका नरक साइमन कना थानाय 12 नभेम्बर रबो काशा कतर खाइ मास गेदारिंग आफ्टर बलनी नखलाव संताजाक मानी आबो हायके न हाय तिनी के शिकला रंगनी चिन यूथ रंगनी बागै चिन यूथ रंगनी जों बसक बंगनी लोगिसं न तिनी नायना बागै जों तिनी और मानदाय स्टेडियम हाय शक पाइका तै आंगा लुकरंग साना मुचंग जों तांगै ताक फनो जों तिनी हानि जों तिनी निजेनि हानि बुग्रांगिबो जों तांगै ताक फनो जों तिनी नायकल फां मायाको जों तांगै चिनी कक चिनी मानि कक चिनी कक ब्रंगिबो जों तांगै ताक फनो चिनी बुकुक जों ताक फनो कक साइमेया जों तांगै बुकुक खलoi दङ नां तांगै बुइनो किरुइ लाचिवै दङ नां आबोनि बागै तिनी ओ पान्दा संगजाका फाइदि नर जतन चयावै नाय तंनि चिन बुबाग्रा चिन EMCM रंग जतन तिनी संगै नेलायनाय जे तिनी पान्दास कटरमा चें संगजां मानि आबो तामनि बागै चयावै नाय तंनि ग्रेटर ट्रिपलेन न्यूज चैनल हामबाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मार